2005 मायथाइनिफ्राय जों डिसकासनखौ खालामबाय थादों भारत सरकारजों आरो बेनिफ्राय जेतिया दुलाराय बर' फरायसाफोरा आन्दलन स्टार्ट खालामफिनबाय अब्ला जों ज' जानानै सोमावसारनायनि बाथ्राखौ साननानै बेबायदिनो आलादा आलादा हारसिङै सोमावसारालासिनो दुलाराय बर' फरायसाफोरजों लोगोसे सोमावसारनायनि बाथ्राखौ साननानै 2011 मायथाइनिफ्राय जों ज'यै राजा लामा होबथानाय धरना खालामनाय प्रसेसन खालामनाय रेल ब्लकेट खालामनाय गासैबो हाबाफारिखौ ज'यैनो खामानि मावबोनाय बाबो जों बेखौ लादों बे हाबाफारिखौ लादों दिनै भारत सरकारजों जोंहा मोननै सावरायनाया सोलिगासिनो दं दुलाराय बर' फरायसा आफादनि नेतृत्वआव जेसेबां गणतान्त्रिक संगठन दं बिथांमोनजों मोनसे सावरायदों आरो एनडिएफबि प्रग्रेसिभ आरो एनडिएफबि नाब्ला ग्रुप बे मोननैजोंबो मोनसे सावरायनाय सोलिगासिनो दं आरो बे सावरायनाया जथेस्थ दावगाबाय थादों आरो दिनै राजखान्थिनि थासारिफ्रा नैबे बिसायख'थिया मोजाङै मोजां जोबनानै जोंनि थासारि जोंनि लुगैनाय बायदि जाफुङोबा बे सावरायनायफ्रा बर'नि जेंनाया थाबैनो जोबनोबो हागौ जाय सरकारनि थान्दैफ्रा जोंजों सावरायदों दुलाराय बर' फरायसा आफादजों सावरायदों बिथांमोना गोबांबार बुंदों जे बर'नि जेंनाखौ बोस्रांनायनि समा जाबाय आरो बेखौ बारा गोबाव फोलावबाय थानो हानाय नंलिया बिथांमोना बे बाथ्राखौ सानखांनानै बुंदों जे फोजोबनांसिगौ गोलाव फोलावबाय थानो नांलिया होननानै खिन्थु अब्लाबो बिथांमोना खामानिखौ मावफुंनो हाया आरो हायैनि कारन जाबाय ब्युरोक्रेटफ्रा अफिसारफ्रा बेखौ फोजोबनो गोसो जादोंब्लाबो फोजोबनायनि गोनांथि दं होननानै सानदोंबाबो दिनै पलिटिकेल लेभेलनिफ्राय राजखान्थि दैदेनगिरिफोर अर्थात प्राइम मिनिस्टार आरो होम मिनिस्टारनिफ्राय बर'नि जेंनाखौ माबोरै बोस्रांगोन बिनि मोनसे कनक्रिट डिसिसन मोनसे डिरेक्सन ब्युरोक्रेटफोरनिसिम सफैयाखै आबिखेन्ट्रि अफिसारफ्रा दिनै बेखौ बोस्रांनांसिगौ होननानै सानदोंबाबो जेबो कनक्रिट पलिसि आरो डिरेक्सन प्राइम मिनिस्टार आरो होम मिनिस्टारफोर सफैयैनि थाखाय बेखौ मावफुंनो हाया दा बे डिसिसना मानो फैयाखै आरो बे डिसिसन फैयैनि एकमात्र कारना जाबाय जोंनि जानानै जोंनि अभाब अभिजोगनि बाथ्राखौ जोंनि समस्यानि बाथ्राखौ पार्लियामेन्टआव बुंनो थाखाय जोंहा रावबो गैया जोंनि जानाय बुंग्रा मानसि जोंहा गैया बेनिखायनो सरकारनि पलिटिकेल लेभेलाव बेखौ डिसिसन लायाखै आरो बेखायनो जोंनो दिनै जोंनि जानाय खोथा बुंग्रा पार्लियामेन्टआव थान्दै नांगौ जादों आरो बे बाथ्रानि थाखायनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबि प्रग्रेसिभ जा एनडिएफबि आरडि ग्रुपआनो जा पिपल्स इलेक्शन कमिटि फर बड'लेण्ड मुभमेन्टआनो जा जों नन पलिटिकेल अर्गानाइजेसनबाबो नन पलिटिकेल हान्जाबाबो दिनै पलिटिकेल एक्टिभिटिसजों गोरोबनानै खामानि मावनो गोनां जादों जिहेतु जों जि दाबि खालामदों जायखौ मोननो हास्थायदों जायनि थाखाय 52 बोसोर बर'फ्रा सोमावसारबोबाय थादों जायनि थाखाय 52 बोसोर सोमावसारनाय 5,000निबो बांसिन बिर जोहोलावजोफ्रा जिउ बावबाय 25,000निख्रुइ बांसिन बर'फ्रा पुलिस आर्मिजों बुग्लुंजाबाय जेल जानो गोनां जाबाय न' बां सावजाबाय बे आलादा रायजोखौ जों जि दाबि खालामदों जे हास्थायदों बे पलिटिकेल जेंना राजखान्थियारि जेंना आरो बे राजखान्थियारि जेंनाखौ राजनितिक हिसाबैसो बोस्रांनांगोन राजनितिक हिसाबै बोस्रांनायनि ओंथियानो जाबाय जे पार्लियामेन्ट एबा एसेम्ब्लियाव जिहेतु बेखौ बोस्रांनायनि थांखिखौ लायो सावरायो डिसकासन खालामो डिसिसन लायो आरो बेहाय जोंनि जानानै सरकारनो मिथिहोनाय दाबि खालामनाय बेबायदि मानसिजों गोनांथि दं आरो बेनिखायनो दिनै जों अराजनितिक संगठनबाबो राजनीति एक्टिविटीज इन्वल्व जानो गोनां जड़ित जानो गोनां
गोजोन्थों।